लोगोफोर गोबां आं सोंबाय थादो नोंना माबा चेनेला मा जाखो भिडिअ लाबोला नामा माबालानोमोन ना स' गाइस मा बुंनो आं दा बिराद दुखुसो दोङो आंना चेनेला माने स्ट्राइक नांना दं आरोना 90 देसनि उनावसो खारोनो भिडिअखौनो लाबनो गोसो जाया आरोना आंना चेनेला स्ट्राइक नांना दङ माने हिन्दी सं इउज खालामदोंमोनलै आङो बेयावनो स्ट्राइक नांना दङ मोनसे नांना दङ दे लोगोफोर ओमफ्राय बिदि स्ट्राइक नांबा भिडिअखौनो लाबनो गोसो जाया आरोना मा बुंनो लोगोफोर आं दाना स्टेटास भिडिअ लाब्ला ब्लग भिडिअस बेसे नांसिगौ लोगोफोर भिउआबो मुथि हाबनो गोनां जादों नै भिडिअ बानायनो थाखाय आं बेखौनो भिडिअ मोनसे लाना फैबाय लोगोफोर माने आंनि चेनेला स्ट्राइक नांना दङ साननैसो 90 देसनि उनाव खारबा आङो भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना नेनानै था स' गाइस आं भिडिअखौनो लाबनो गोसो जायाखै माने आंनि चेनेला स्ट्राइक नांना दङ मा बुंनो आरोना स' लोगोफोर आं मिथियामोन आरोना बिदि हिन्दी सं इउज खालामबा स्ट्राइक नाङो माबा नाङो कपिराइट फैयो होननानै दासो अल मिथिजोब्बाय आङो दा बिदि गोरोन्थि खालामथारला आङो लाना फैथारसिगोन आरोना ब्लग भिडिअ फैखासिगोन आंनि चेनेलाव स' लोगोफोर मा बुंनो आरोना दे होमबा लोगोफोर नेना थाथ'दो बाय बाय